आथिखालाव बड'लेण्ड जे दाबि बे दाबिखौ लानानै सोमावसारनाया भारतनि केपिटेल गोदान दिल्ली जन्तर मन्तरनिफ्राय लानानै प्रप'ज बड'लेण्ड आसाम गुवाहाटी क'क्राझार शनितपुर लखिमपुर जि गासैबो जायगायावनो बे सोमावसारनाया सोलिगासिनो दङ आरो सोमावसारनायानो जेंना सुस्रांनायनि मोनसेल' लामा आरो जेब्ला सोमावसारनाय जायो भारत सरकारा जोंखौ रायलायनो लेंहरो जेब्ला सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जायो जेंना सुस्रांनांगौनि दाबियाबो लोगोसेयैनो स्ट्रं जायो दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव सोमावसारग्रा आफादफोरखौ लानानै एनडिएफबि प्रग्रेसिभ एनडिएफबि रन्जन दैमारि पिसिए सिबिएम आरो राजखान्थियारि हान्जा बिथांमोनखौ लानानै वान्स फर अल प्रप'ज बड'लेण्ड संकस सदिया आरो बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि जि मोन्थाय बेखौ लानानै आथिखालाव सोमावसारनाया दाबिया सोलिगासिनो आरो बेनि गेजेरजों भारत सरकारा जोंखौ खेबसे नङा खेबदाइन रायलायनोबो लिंबाय ट्राइपार्टाइट टकबो जादों आरो बे टकनि गेजेरजों भारत सरकारा जोंनो मोनसे आश्वास होदों जे बर' जेंनाखौ गोख्रैनो समाधान खालामनाय जागोन सुस्रांनाय जागोन आथिखालनि नरेन्द्र मदिनि बा एनडिएनि नैथि जि टार्म बे नैथि टार्मनि जि सरकार बे सरकारनि जायफोर सरकार सामलायगिरि दैदेनगिरि बिथांमोना आथिखालाव जोंजों रायलायगासिनो सरकारजों दैथायजानाय इन्टारल'कुटरि एबि माथुरा एनडिएफबि प्रग्रेसिभजों एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरजों रायलायगासिनो आरो जोङो खेबसेनि थाखाय बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय फैबाय थानाय समाव गोख्रैनो सरकारा बेखौ रिजल्भ खालामनांगौ पार्मानेन्ट पिसनि थाखाय जम्मु काश्मीरखौ बुखावनानै जेरैबायदि मोननै खालामदों दाद्रा नगर हावेली आरो दमन दिउखौ जेरैबायदि मार्च खालामनानै मोनसेल' इउनियन टेरिटरि खालामदों दिनै जे भारतआव गोदान गोदान बिल फैबाय बे बिलफोरखौ एसेबां पाब्लिक रिसेन्टमेन्ट थासेयावबो पाब्लिकनि माने नोङो जि आन्दलन थासेयावबो भारत सरकारा बेखौ जर जबस्ति लाबोदों बड'लेण्ड दाबिया जिहेतु गोजामसिन दाबि बड'लेण्ड दाबिखौ भारतनि दैदेनगिरि सरकार सालायगिरिफ्रा रावबो मिथियै गैया आथिखालनि बिजेपि सरकारा बड'लेण्ड दाबिखौ मोजाङैनो मिथिगौ दा बेखायनो जोङो सरकारनि दैदेनगिरि हम मिनिस्टारनिफ्राय लानानै बिथांमोननि सरकारनि जेसेबां सामलायगिरि दङ गासैखौबो बुंनाय जादों जे गोख्रैनो भेरि सुन बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनांगौ आरो खेबसेनि थाखाय पार्मानेन्ट पिस बड'लेण्ड ओनसोलाव लाबोनांगौ आथिखालाव बड'लेण्ड दाबिखौ लाफानानै इउबिपिअनि जि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जि दाबि बे दाबियाबो सोलिगासिनो दङ दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो स्पष्ट बुङो जे इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेसननि जि दाबि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबि प्रग्रेसिभनि जि दाबि बेयाव मालाबाबो सौग्रावलायनाय जानाङा जोंनि दाबिया संकसनिफ्राय सदियासिम प्रप'ज बड'लेण्ड बिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय पलिटिकेल एरेन्जमेन्ट आरो कार्बि आंलंनि थाखाय एसटि हिलनि स्टेटास आरो बेयावनो जिहेतु जोंनि दाबियाबो हाबफानानै दङ बिथांमोनाबो बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिहेतु मोनसे अट'नमि बिदों दा बेयाव जों बुंदों जे जोंनि सिमाखौ मानो फेसेमनानै लानो जोंनि जि कर एरिया जोंनि जि कन्टिगिउटि एरिया आरो जोंनि जि सेटेलाइट एरिया बे गासैखौबो लाफानानै आसामनि बर'फोरा खनसेनि थाखाय बर' रावा 90 सिडुलाव भारत संबिधानाव जेरैबायदि मर्यादा मोनबाय बर' रावनि थांना थानायनि थाखाय बिटिसि आरो बिएसि सुक्तिनि गेजेरजों जेरै जिफोरखौ जोङो मोनफुंबाय बिनिख्रुइबो आरो बांसिन बिबांनि बा जायफोर जोंनि हारिया थांना थानायनि थाखाय मोनसे सेफगार्ड जागोन रैखा कबच जागोन जे हारिखौ फोथांना लाखिनायाव हारि गेरेमसा खालामनायाव जे जोंनि इस्युस बा जोंनि जिफोर बिथिंफोरा जोंनो गोनां बे गोनां बिथिंफोरखौ वान्स फर अल आसामाव रायजो जानाय भारतआव रायजो जानाय बा बेंगलाव रायजो जानाय गासैबो खेबसेनि थाखाय जाहाथे मोनफुङो आसामनि मानसिफोरा खेबसेनि थाखायनो प्रप'ज बड'लेण्ड आरो बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर'फोरा मोनसे अट'नमि गावखुंथाय जाहाथे मोननो हायो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ खेबसेनो जयैनो खामानि मावनांगौ होननानै बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ जों आपिल खालामदों आरो बेयाव बिटिसिखौ सिमा खालामनानै बिटिसिनि बायजोआव बिकेएसि आरो बिटिसि बेबायदि जाहाथे मोनसे सिमा खानानै होआ बे बाथ्राखौ जों आपिल खालामनाय जादों आरो बेखौ लानानै बिथांमोनाबो जोंनो माने जथेस्थ'
गावसोरनि माने जि रिप्लाइ बिसोरो बुजिदों आरो बेखौ गनायथिबो होदों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड जेंना सुस्रांनाय, बड'लेण्डनि बाहेरनि बर'फोरनि थांना थानायनि थाखाय जि अट'नमि आरो कार्बि आंलंनि एसटिनि समस्या बे खेबसेनि थाखाय जागोन। आरो आसामाव बर'फोरनो जि अस्तित्व थांना थानायनि थाखाय जि मोननांगौ बर'फोरनि आइडेन्टिटि, जोंनि राव हारिमु थांना थानायनि थाखाय जिखिनि अधिकार मोननांगौ, बे अधिकारखौ जोङो जुदि सम थासेयाव समजों लोगोसे सरकारा प्रतिश्रुति होनाय बायदि जों जुदि मोनफुङाब्ला जोङो फैबाय थानाय समाव गणतान्त्रिक गण आन्दलन सुबुंनि सोमावसारनाया आरो रासिन जागोन आरो सोमावसारनायनि गेजेरजों सरकारखौ जों बाध्य खालामगोन।